हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नै जोंहा नैबे बे आंनि लोगोनाव फैदोंलाय आंहा दिनै ओमफ्राय फैनाया नै बिसिनाव मार्बला जि बुरजा दंब्रा ओमफ्राय बेखौनो गोसोखांबाय जों गोदोनि गेलेनायखौ सानैजों गेलेलायनायनि देखायनायनि दे होननानै सोर सोर मार्बल गेलेनो मोजां मोनोमोन गोदो बिसोरो जोंनि मार्बल गेलेनायखौ एसे नायलांदो लोगोफोर दिनै एसे मार्बलखौ रोंना रोंला गावनो रोंना रोंला बेखौ ट्राइ खालामनायनो जों नायलांदो नै लोगोफोर जोंहा मार्बल गेलेनो सिनबोबाय नै बाहाय जोंहा लरि खेला गेलेगोन लरि आरो नैबेहाय हाखर गुदुं सोर सोर बे खेलाखौ गेलेयोमोन मोनथिगोन लरि खेला नैबे हाखर ओरै हरनानै बे हाखरनि खाथियाव जाय थायो बेनो फार्स्ट खाननो मोनगोन लरिया नोरै मोनथाम लाइन थायो मोनथामल' औ मोनथाम गेजेर होनसै गेजेराव होनाय गोसोआव गैया नामा नोंलाय बिदि होनो मोना साननानै जाय फार्स्ट जायो फार्स्ट सेकेन्डआसो ना दसथा गेलेगोन सासेयाव दसथा नै जोंहा आठथा गेलेनोसै आठथा गेलेनोसै आखाइयाव लानांगोन ना बेसेबां आंना नोंसोर खयथा होयो आंना आठथा गेलेनोसै नोंनिखौ 8 होग्रोनोसै नोंबो 8 होदो आंबो 8 होगोन गेलेनो रोङा नामा 8 हो 8 हो बाहायनो लाइन 2 3 4 5 6 7 8 ओरै सिंथिं होलांसां बैलाय बै सिंथिं होजायोना बावनोसै जाबाय थरब्रैल'सै आंनि फाला आं फार्स्टआव गोलैदों नालाय गैला फाइनसो नांबाय आंहा बिदि हरनानै नांलाबाथाय फाइन नाङो दे मोनबाय मालायनो आं बेहा आंनाबो थिया नैबेसोखा दे गावदो दाथा थरसे मोनबावबाय फाग्लिया गेलेनो गोरोंथार गैला नांबायना मोनजोबसिगोन नामा बेलाय नाङाबा आंखौ सुचां सावहोलायनाय आयौ मालाय मोनबावबाय बेहा सुचां आयौ गथाम मोनबावबाय मालाय बेहा बिदिनो गावथाव जाखाया आइ दै जसं हाया ओरै थांना फैखै ओरैहाय ओरै गिदिंदोलाय नोंहा मा सिथाबबाय थायो ओइ बारबाय सरि गुरिया एफा गोजान आयै खाथियाव खायथ्रा जादों जिरायनो हायाखै दे मानसिखौ आखाइखौल' खेब आखाइखौ आयै मानसिखौ खेबनाङा दे बिदिसो हाबोबा न'आव हाबोबा हाबनांगौ हाबा गोजौजों गावगोन दे जाबाय दे गोजौजों गावगोन थगायनानै नागिरलायो हाबोथ' मोनबाय थाबा हामगौहाय सानलाखौ बे आंनिहाय रावबो दालाखुमाखा बिदि मोना बिदि नङा नैबायसो सोर खमसिन दोननो हायो बरिया गैला जोब्बाय मिराका कमाल
मासेबां मा थुला थुलि मा नागिरदों बाल बिसोरलाय मालाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 15 तारिखहालागै फैसा हाबसिगोननो मालाय बिसोरना दे फैदों मोजां गैयाहाय मोनफेराखै रेकर्ड गैया मोननायनि दाबो मोनगोननो होनो मोनफेराखै खेबसेसो मोननानै रंजा नोंस्रा ग्रुप दं नालाय आंहा रावजोंबो ग्रुप गैया आरो लाजाबायाखै रावजोंबो सेले फेले ना माबा माबि आंनानो गैया जेरावबो बेस्थ' दंजोबो मालाय बिथांमोनहा गावनासो नङाबाबो बैयाव माबा दंखायोना बिसोरजों गावसिनासो रांनि बाख्रि बुरजा रां खांबावबायसो नै है रानाखै अबहाय नै लोगोफोर जोंहा थाइजौ गोमोन जानोसैलायहाय सुरु खालामलायबाय सासे नै थाइजौ गोमोन आरो लाल साहा बानायगासिनो दङ दिनै सानसे खाना पिना आंहा दिनै दखान गैयाना आजादि गलियाव गैया इदिन आङो गोदै जाथारगोन ना मोजां गाइखेर एफा बुरजा मानसियाव गाइखेर साहा होनो हायाहाय मानोथो नांगौ बेखौनो खुगा सोरायनाय लोंसै लाल साहायानो मोजां हायावनो दोनदोहाय नोंनो बाय दोनसै आंनो साननो दोन नोंस्राबो हाजारबाव लोंलाबायदो लाल साहाखौनो लाल साहा लोंबाय नै गोथाव जाथारदों लाल साहाया लोंगोरथ'दो नङाबा सिरिनानै माबानाय पुलिसाव मा प्रब्लेम जादोंनो प्रब्लेम नङा एडमिटआवसो साइखौ गोदै जाथारदों आयै फिसा हौवा नायलाय गय होफैबावबाय आंना बिफाया आयै अन्थाव बाथाव नायलाय आसुरि हिन्जावफोरा जि मोजां गय जगार खालामना फैबावबाय जायाबा माथो जानोसै जाफैथ' अलसियाफोर हौवायासो गय होफैलायबाय नै लोगोफोर जों लागोनि हिन्जावफ्रा सिख्लाफ्रा नै सब आमार बन्धु एगला आमार ग्रामेर ना जों लागोनि जब बिसोरो जोङो ज' थायो बाहायनो मिलि जुलि बिराद मोजां जोंना समाजा जों लागा बेनो आंनि पार्टनारफोर बिसोरो बिहारी भाषा बुंलाय एसे अभी बिहारी से बोलो बिहारी बात से बोलो बिहारी ऐसे बिहारी से ना बोले तो कैसे बोले बोलो ऐसे बोलो कि मेरे चैनल को सब्सक्राइब करने के लिए ले जाओ भाई बोले बिहारी से बोलो चलो अरे हमारा बहन का चैनल को सब्सक्राइब करो ऐसे बोलो सपोर्ट हाँ चैनल का सब्सक्राइब करो ऐसे बोलो मार हो गया अभी हो गया हो गया ना अभी बेरगो आमी जाय आं मोजां मोननानै दोननाय नाम बेरगो बर' भाषार बेरगो माने सुखु डांगा हिंदी में क्या बोलता है इसको बिहारी में आँख बड़का बड़का बा आँख बड़का बा हो गया अभी दुगो मरचा लगा ले आँखिया में क्या बा खा लगाएगा बा जोंनि गामिनि बिसोरो बेस्राफोर जों लागोनि सिख्लाफोर दे बिदिब्ला